Hello everyone, good evening to all. बयनिसिमबो गोरबोनि खुलुमनायखौ फिन खेबसे जासिहरग्रोनानै आङो आंनि नैबे चेनेलावहाय समायाब्लाबो फैफिननाय जाबाय लोगोफोर। नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय आङो बेबायदिनो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। बिदिब्ला दिनैनि आपडेट्सखौहाय जागायलांदिनि। जोंहा सेथि आपडेट्सआवहाय थागोन बेबायदिनो PM इन्टार्नशिप आसनि। जोङो बयबो मिथिखागौ, दाखालि बावै आङो बेबायदिनो मोननैसो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन PM इन्टार्नशिप आसनिनि सायावहाय। जायफोरना बैसो बेबायदि दङ आरोना, एप्लाइ खालामनो हागोन। जोङो 21, 24आनो माने हाइस्ट आरोना। 24नि सायाव थाङोब्ला जोङो हानाय नङा। जोङो बयबो मिथिखादों आरो बेबायदिनो वेबसाइटफोरखौ जोङो मोननो हाखादों। चेक खालामनानै एलिजिबोल जायोबा एप्लाइ खालामोब्लानो जाबाय आरोना। बेबायदि 5,000 रां जोङो मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों बोसोरसेनि थाखाय ना, 1 year। जेन हक जायफ्रा एलिजिबोल एप्लाइ खालामनानै लादो आरोना। जोंनिया माने बैसो बेबायदि गैला। दा बिदिब्ला लोगोफोर गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा नैबे जिथुनाखि PM किसान। बे PM किसाननि किस्ति 18 नाम्बार जोङो दाखालि मोनबाय। 2,000 गोबांफोरानो मोन्दों जानांगौना, आरो खायफाया मोनाखैबो जानो हागौ। जायफोरा मोनाखै KYC खौ खालामथार आरो लेन्ड शेडिंखौ अके खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना। बिदिब्ला दिनैहाय एसे सावरायनि PM किसाननि सायावहाय फंनैसो। PM किसान जोंहा नैबे 18 नाम्बार किस्तिया जोङो मोनलांबाय बावाखै, आरो 19 नाम्बार जिथुनाखि 19 नाम्बार किस्तियाहाय जोंहा दा एथबां थाब फैनाय नङा। जोङो बेखौहाय नेनांगोन। बेबायदिनो जोङो बोसोरावहाय जोङो जेसेबां मोननांगौ जोङो बेखिनिखौल'सो मोननो हागोन, आरो जेमानबाबो जोङो बिनि बारा मोननो हाया। गोबांथार बेबायदिनो जोङो भिडिअसफोर नुनो मोनो। 19 नाम्बार किस्तियाबो हाबसिगोन आरो बे साननैसोआवनो हाबगोन, थाबैनो हाबगोन, माब्ला हाबगोन, गोबांथार भिडिअ जोङो नुनो मोनो। बे भिडिअसफोरानो जाहैबाय, आङो मोननैसो बेबायदि हिन्दी चेनेलाव बेबायदि नुनो मोन्दोंमोन, हिन्दी लेंगुवेजनि भिडिअसफोरावहाय। 19 नाम्बार किस्तियाबो बेबायदिनो हाबसिगोन आरोना। नाथाय बेबायदि नङा, 19 नाम्बार किस्तिया बे साननैसोनि भितराव जे बेबायदि हाबगोन बेयो नङा आरोना। जोङो वेट खालामनांगोन आप टु जोंहा जानुवारिसिम लागैसो माने बेबायदि जाहैनो हागौ आरो। जोङो दाखालि बेबायदिनो जोङो 5 तारिखआवल'सो मोनबायना। जोङो बिनिफ्राय लानानै जोङो हिसाब खालामोब्लानो जोङो मिथिनो हायो आरो। जेन हक लोगोफोर जोङो वेट खालामनांगोन आप टु जानुवारिसिमहालागैबो जाहैनो हागौ, आरो एसे एनैया माने हेरफेरा थानोबो हागौ आरोना, ओरैबा ओरैया जानो हागौ। जेन हक लोगोफोर जोङो मोनगोन मोननांगौखौ, आरो जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय आरोना। आरो जायफोरा दासिमबो बेबायदिनो आद्रा जानानै दं खामानिफोरा, खायफाया एप्लाइ खालामदोंबाबो हाबाखैबा KYC खौ मारिनानै लायोब्लानो जाबाय आरोना। बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। जोंहा 3 नाम्बार आपडेट्सआ जाहैबाय CM-AAA नि सायाव गोबांथार भिडिअस नुबाय। नंगौ, जायगा जायगा बेबायदि एप्लाइआ जाजोबाखैबो जानो हागौ, खारन बेवहाय दासो बेबायदि माने गोदान लन्च जादोंना, आपडेट्सआहाय माने गोदानै फैदों। बेनिखायनो वेबसाइटआ एसे बिजिबो जानो हागौ। बिनि थाखायबो जायाखैबो जानो हागौ आरोना। जोंनियावबो बेबायदिनो एप्लाइ खालामबाबो इरर बेबायदि फैबाय थादों। लोगोफोर वेट खालामगोन, आरो साननैसोनि उनावहाय निस्सय जागोनखौ आसा खालामदों आरोना। जोङो नेनानै थानांगोन। बेबायदिनो डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट जाबोबाय थागोन आरोना। जोङो साननैसो वेट खालामनांगोन। बिदिब्ला लोगोफोर गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। जोंहा बे आपडेट्सआ जाहैबाय दावहानि सायाव जागोन लोगोफोर। जोङो मैयानि दिनाव बेबायदिनो निउस नुनो मोन्दोंमोन, जिथुनाखि बेबायदि हामास ना, गाजा स्ट्रिपनिफ्राय लानानै दिनै गोबांथार बेबायदि जुद्धआहाय सोलिगासिनो दङ। दिनै जोङो गोबां दिन नायबोबाय, दिनैसिमबो जोङो कन्ट्रल जानायखौ नुवाखै, आरो बांसिन बेबायदि जोङो दिनै माने दावरावसिन जानायखौसो जोङो नुनो मोनगासिनो दं।
इजराइलनि मिनिस्टारनि न'आवहाय मैया बेन्जामिन नेतान्याहु बिनि न'आवहाय मैया बेबायदि जोङो ड्र'नजों ना एटेक खालामनो नागिरनाय जोङो निउस जोङो मोननो हादों। दा बेबायदि एटेक खालामनो हायासै, बेबायदि खुनुरुखुम बासिलांनायखौ जोङो मिथिनो मोन्दों ना मिनिस्टाराहाय। दा दिनै आरो जोङो बेबायदि आरोबाव माने गरम गरम जोङो निउस नुनो मोनगासिनो। दिनैहाय बेबायदिनो गाजायावहाय दिनै जोङो 70निबो बांसिन ना दिनै इजराइला बेबायदि एटेक खालामलायबाय आरोना। ओरैबायदि नारा नाथा माने दावहायाहाय सोलिगासिनो। बिनि सायावहाय आरो मा बुंबावनो ना, दावहाया बांनायनिफ्रायसो बांलांबाय थानायखौसो नुनो मोनदों। थारैनो इजराइला माने फोजोबनानैसो नागारगोन नामा? नङाबाथ' दावहाया जोबनांसिगौमोन ना, नाथाय दिनै दावहाखौ फोजोबनो सानाखै। दिनै दासिमबो सोलिगासिनो आरो गाबोन मा आपडेट्स फैबावो ना, बेबायदिनो आरो बिसोरबो बेखौ टारगेट खालामगोन, बिसोरबो बिथिं टारगेट खालामगोन ना। दावहाया सोलिगासिनो दङ, जोङो नुबाय थानो मोनगोन समजों लोगोसे मा जायो। गासैबो जोबस्रांलांमारसिगोनसो नामा? थामथि मुलुग दावहा जाहैबाथ' आरो गैला आरो ना, बुहुमा जोबसिगोन, डिस्ट्रय जाजोबसिगोन ना। लोगोफोर, आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दिनै आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर। गोजोन्थों, बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।